साला बे लरग'खौ दिनै गारनायाव गैयालै आंनिफ्राय रां दाहार लानानै दिनै होगोन गाबोन होगोन होनना थगायबाय थादों र' लोगोल' मोनथो आया बे फैनायाथ' नाफामसो बे सिरियासलि दिनै बे अनसुलिनि सिगाङाव फैनांगौ अनसुलिया गासै बाथ्राखौ मोनथिजोबगोन र' खारखोमानांसिगोन मा जाखो सना मानो थाद'खो माबालै सना खिनो ओंखारसोदोंमोन आङो र' एसे खिना फैनि ओइ लरग' बहा खारनो नागिरदों नों ओहो खाराखैलै खिनो ओंखारनायखाय खिनोसो थांनो नागिरदोंमोन राङा बोरो उनाव होगोन होनदोंलै नाफाम फंबाय उनाव लादो मा उनाव होगोन बिलाय नों सानफ्रोमबो बिदिनो बुङो मानि रां आंनिफ्राय मालाबानो रां दाहार लादोंमोन बिबाबो होआखै थगायबाय थायो मा नों बिनिफ्राय रां दाहार लादोंमोन सिरियासलि गसाय आं दिनै गनायाव गैखाया एफा माहाजोन मानसिया नोंनिफ्राय रां दाहार लालायदों आया मालानिफ्राय माहाजोन जाखोब्रा नोंलाय ओइ आं नोंनि फैसाखौ दानाव हैगोन होनदोंलै नों थांदो ना थै नोंखौ फोथायालै आं नों माहाजोन नङा आंखौ थगायदोंसो थै माहाजोन नङा बे बेखार उदां जाग्रा सेंग्रासो थगायनायाव रावबो हाया बेजों गामियाव बेखौ थगायसुला नाम्बार 1 सो बुङो थगायसुला साला नों बिदिसो बिदि नंथ्रालै ओइ नों मा जाद बुंबाय थादोब्रा ओमफ्राय लरग' बाजैया बहानि सासेया जाखो रौदानिया ना उदालगुरिनिया आया माखौबासो होनलायबायलै हे गसाय बासायदोलै माबा गामियावबो सासे दंमोनबा न'आव थांलाय फैलाय खालामबाय थायोमोननो माथो ओइ नों मा जाजाबबाय थायोब्रा थांदोलै थांदो आं न'आव हैगोन होन्दोंना फैसाखौ थांदोलै थांदो बापि साला ओइ सना बि नङालै ओइ र'लै सना र' ओइ सना र' ओइ नोंथ' गामिनि सासेयासो समायोलै र'लै नोंखौ गारा आं र' ओइ सना र'